थोयिखाय आरो प्लेट मोनसे बिहरबावबाय फ्रेन्ड्स नै नोगोद जाखायो आङो आरो प्लेट मोनसे जाबावनोसै प्लेट मोनसे जाखांबाय नायबाय थादो लुगैनाङा दै आं जानि जोबोद गोथावखा बे श्रीरामसाद कर्नाराव हाबनोसै सिङावहाय हाबबोबाय सिङावहाय हाबबोबाय नै हाय फ्रेन्ड्स जोङो नैयाव हाबबोबाय दायो हाबफैबाय रामसाद कर्नार दायो जों बेयावहाय जानोसै चिकेन पक'रा मा जानाय जायो नायनोसै ओंखाम उखैनाया जाथारला बेखायनो जानोसै जों बेयाव दायो स' स्टे टिउन गाइस फ्राइयाव होनाय दं नै फ्राइसआ मामाया चिकेन बिरियानि हाफ बा 60 मिनि 60 हाफ 90 फुल 170 बेबायदिनो गासैबो दंजोबो नै नायदो स' याम्मी जानोसै एबार हाय गाइस स' बिउटिफुल पेइन्टिं खालामना दोनदों नै वालावहाय बिउटिफुल जोबोद समायनाखा चिकेन पक'रा जानोसै फ्रेन्ड्स नै दायो जानोसै फ्रेन्ड्स गुदुंथार याम्मी जाबाय नै चिकेन पक'रा जोबोद गोथावखा लुगैलायगोन नोंसोरबो Super. गोथावखा आं जाबाय थानोसै नोंसोर नायबाय थादो नोंसोर नेबाय थादो नायबाय थादो आं जाबाय थानोसै थोयिखाय आरो प्लेट मोनसे बिहरबावबाय फ्रेन्ड्स नै नोगोद जाखायो आङो आरो प्लेट मोनसे जाबावनोसै प्लेट मोनसे जाखांबाय नायबाय थादो लुगैनाङा दै आं जानि जोबोद गोथावखा हाय गाइस जोङो दायो जाखांजोब्बाय स' जोङो दायो थांफिननोसै स' स्टे टिउन बाय बाय